Congratulations, SB bodo news channel. आरो 2 years complete जानायाव बयबो रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो आसा खालामो बेबायदिनो उननि समावबो सापर्ट आरो एनकारेजमेन्ट होलांबाय थागोन। Thank you. बोथोरा दिनै जोबोर गरम बे थांनो ना बे थांनो जेरावबो थांबाबो सान्ति गैया। अब्ला लोगोफोर नोंथांना मोजाङैनो दंना बे गरम बोथोराव? आंथ' मोजाङै गैया नै एकदमबारे गोलोमलाजोब्बाय नै भिडिअ बानायाबो जाया साननै जाबाय बेनिखायनो आं फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो प्रमद बर'खौ गावथारनो नागिरनानै हमजानाय एसबि बोdo निउज आरो फुजि एक्ट्रिस बा जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रिस फुजि बसुमतारी बिथांमोननि सायाव माखासे खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो एसबि बोdo निउज बा सिबि रानि ब्रह्म बिथाङा दाखालि मोनसे ब्लग भिडिअ बानायदों गावनि निउज चेनेलाव। बिथाङा गावनि ब्लगाव बुंनाय बायदिब्ला गावनि इउटुब चेनेला 2 बोसोर आबुं जाबाय। बिथाङा 2 बोसोरसिम खस्थ' खालामबाय माने खस्थ' खालामनानै बेबायदि चेनेलखौ 2 बोसोरसिम खालामनो हाबाय। बेनि थाखाय बिथाङा रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो लोगोसे गावबो गोजोननाय मोन्दों। बिथाङा मा बुंदों मा बुङाखै नोंथां बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। आं माखासे क्लिपखौ देखायनानै होनि। आंनि इउटुब चेनेला दिनैजों 2 बोसोर आबुं जाबाय। दिनैनि सानावनो आङो इउटुब चेनेलखौ बेखेवजेनदोंमोन माने 2 बोसोर सिगां आरो बे समाव कभिड-19नि सममोन जेब्ला कभिड-19 गोदान जागोदानमोन बे समाव जेरैबो लकडाउन जेरावबो ओंखारनो हाया मा खालामगोन मा मागोन जानानैनो आङो टाइम पासनि थाखाय बे इउटुब चेनेलखौ बेखेवदोंमोन आरो सानाखैमोन नोंथांमोननिफ्राय एसेग्राब मदद मोनगोन होननानै जेब्ला आं इउटुब चेनेल खुलिबाय स्टार्टिंनिफ्राय लानानै आं दासिम नोंथांमोननिफ्राय गोबां माने मदद मोनबोदों आरो जायखौ आङो थेंक इउ होनबाबो फोजोबनो हानाय नङा। थेंक इउ जों नोंथांमोनखौ माने गोजोन होनो हायाबो जानो हागौ आरो अब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथाङा मा बुंखो मा माखो। अब्ला जों दा सावरायगोन फुजि एक्ट्रिस जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्ट्रिस फुजि बसुमतारी। बिथाङा दाखालि बावैसो गथ' जोनोम होदोंमोन आरो बिथांनि गथ'आ 1 दान जाबाय। बिथाङा गावनि गथ'आ 1 दान जानायनि खुसियाव बार्थडे बानदों। बार्थडेथ' बुंजाला बेखौ माने केक हादों आरो ना नायबानो जाबाय माखासे सावगारिखौ आं देखायगासिनो दङ। बिथां फुजि बसुमतारीया गावनि फिसाजोनि बार्थडे बायदि खालामदों 1 दाननि थाखाय। लोगोसे बिथांमोननि न'खरा गोबां खुसि गावनि गथ'खौ मोननानै बा फिसौजोखौ मोननानै आरो लोगोसे बे गुमियाबो गावनि गथ'खौ मोननो हानानै आरो आब'आबो गावनि गथ'खौ मोननानै गोबां खुसि। नोंथाङा नुगासिनो जानो हागौ माखासे सावगारिखौ। बिथाङा गावनि फिसाजोनि बार्थडे बायदि केक हादों आरो ना नाथाय बार्थडे नङा बियो 1 दान जानायनि हादों। अब्ला जों दा सावरायगोन जोंनि बर'फोरनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेराव माखासे लाइमोन गथ'फोरा बा सेंग्राफोरा जानला मेनला एकदमबारे कमेन्ट खालामो आरो ना। बेबायदि कमेन्ट खालामनायनि थाखायनो सासे बर' लाइमोन जायनि मुङानो जाबाय फ्रान्सिस बरगयारी। बे फ्रान्सिस बरगयारीया जोबथेसालियाव थांनांगौ जानोबो हागौ मानोना बे पुलिसजों हमजाबाय। फ्रान्सिस बरगयारीया प्रमद बर'खौ कमेन्ट बक्सनि गेजेराव प्रमद बर'खौ आं गावथारगोन होननानै लिरदोंमोन। माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय नै आं सावगारिखौ देखायगासिनो दङ। बे फ्रान्सिस बरगयारी जायबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मा होनो पाटगाव ओनसोलनि उदालबारि गामिनि जाहैबाय। उदालगुरि ना उदालबारि होन्दोंमोन बिदि लिरनानै होदों। उदालबारि नङाबा उदालगुरि आरो ना बेखौ आं बावबाय। ओमफ्राय दा बे जायबा सेंग्रा बे सेंग्राया हमजाबाय आरो ना क'क्राझार पुलिसा हमदों। दा बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जाबानो जाबाय। बेबायदि हमजानोबो हागौ गोबां बिदिनो लाइमोनफ्रा हमजागासिनो दङ जेरै आसामनि चिफ मिनिस्टारखौ सोरबा हुमखिनानै हमजानाय आरो सोरबा आलफायाव थांनो नागिरनानै हमजानाय आरो सोरबा उदखारि हान्जायाव थांनो नागिरनानै हमजानाय बायदि जाथाया जागासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जाबानो जाबाय। जानला मेनला गोसोआव जाफैदों बेखौनो कमेन्टआव दा लिर बा फेसबुकाव पस्ट दा खालाम। दाखालिबावो नगाव जिल्लानि सासे आनारुल हक मुंनि सासे सेंग्राया आलफायाव थांनो थाखाय फेसबुकाव पस्ट खालामदोंमोन बिनि उनाव डाइरेक्ट हमजाबाय बा एरेस्ट खालामजाबाय। आरो दा नैबे जायबा फ्रान्सिस बरगयारी बे फ्रान्सिस बरगयारीयाबो बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथांखौ गावथारगोन होननानै लिरदोंमोन जाहैबाय। बे लिरनाया गोबां भाइराल जादोंमोन आरो माखासेफोरा बेखौ स्क्रिनशट खालामदों आरो बेनि सायाव केस होदोंमोन जाहैबाय। केस होनायखाय दा पुलिसा बेखौ हमबाय आरो केस होआखैबाबो हमदों जानो हागौ मिथिया बेखौ केस होदों होआखै बेखौ जेबो मिथिया गुमुर गैया। नाथाय दा बे फ्रान्सिस बरगयारीखौ पुलिसा हमबाय। अब्ला लोगोफोर सांग्रां जाबानो जाबाय। बेखिनियानोमोन आं नोंथांमोननो माखासे खोथा सावरायबाय जेरै एसबि बोdo निउज बा सिबि रानि ब्रह्म लोगोसे फुजि बसुमतारीनि गथ' आरो लोगोसे बे बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथांमोननि सायाव माखासे खोथा फोरमायबाय। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बे जायबा फ्रान्सिस बरगयारीया हमजादों बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो सांग्रां जा बेबायदि जा गोसोआव फैदों बेखौनो बुंनाङा। गोसोआवथ' जानला मोनला मानसिफोरनियाव अनेक गोसोआव फैयो नाथाय जाखौ गोसोआव फैदों बेखौनो लिरनाङा नङाबाथाय बेबायदि गाब्र'नांगोन।
दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो सांग्रां जा। अब्ला गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय आरो जाय बिथांमोना लाइक खालामनो दं बा गोसो दं खालामबानो जाबाय। गोजोन्थों एसेनोसै बाय बाय।